जोंनि थाखाय जोबोद गोजोनथावना खौरां जे जोंनि सासे फंबाय बिराज नार्जारीनि नाजानायाव दिनै जोंनि बे रायमोनायाव मोनसे सेरजा इक' कटेजखौ बेवहाय जोङो लुफुंनो हाबाय आरो बिथांनि नाजानायाव बेवहाय रायमना नेशनेल पार्कनि सिङाव बेबायदि गिबि खेबनि थाखाय फार्स्ट बे मोनसे इक' कटेजखौ दिनै बेवहाय अपेनिं खालामनाय जाबाय। स' मिजिंथियो बे कटेजाव गोबां बेबायदि बे ओनसोलनि माखासे लाइमोनफ्रा बेवहाय एंगेज जानानै खामानि मावनो हागोन। लोगोसे जेसेबांनाखि दावबायारिफोर फैयो बिथांमोननि थाखाय मोनसे सुबिदाखौ बेवहाय बा फेसिलिटिसफोरखौ बेवहाय होनाय जागोन। बेवहाय थानो थाखाय सुबिदा दङ आरो बेवहाय जानायनि थाखाय बेबस्था दङ, टेन्ट हाउसनि बेबस्था दङ, लोगोसे जिपसि साफारि दङ। सबसे बेस्ट बेनो जे बेयो एकदम एडजासेन्ट टु रायमना नेशनेल पार्क। बेयो 1 किल'मिटारबो गोजान जाया, बिराद मोजां मोनसे लकेसन, एकदम लामा खाथियावनो। स' खावलायनो हास्थायदों बिराज नार्जारीनि जानानै रायजो राजाफोरनिसिम नोंथांमोना रायमना नेशनेल पार्कआव बेरायफैयोबा बे सेरजा इक' कटेजाव थाफैनो हागोन, बेयाव जाफैनो हागोन। बेवहाय गासिबो बेबस्था दङ, जिपसि साफारिनिफ्राय लानानै गासिबो बेबस्थाया दङ। स' बेयो जोंनि ओनसोलनि थाखाय जोबोद गोग्गाथावना जे थांनाय बोसोर रायमनाखौहाय नेशनेल पार्क डिक्लेयार होखांनायनि उनाव बेनो जोंनि बे ओनसोलाव गिबि बा फार्स्ट इक' कटेज हिसाबै दिनै बेखेवजाबाय। स' मिजिं थिदों आरो आसा खालामदों बे इक' कटेजआ मोजाङैनो मोजां सोलिगोन आरो जोंनि बे ओनसोलाव गोबां बेबायदि माखासे जाय जोहोलावफ्रा बेबायदि बेखारैनो दङ बिथांमोनाबो बेबायदिनो कटेजफोर रिजर्टफोर खुलिनायजों गोबां बेबायदि माखासे बेखार सेंग्राफोरखौ लाइमोनफोरखौ एंगेज खालामनानै फैबाय थानाय समाव गाव गावनि आथिङाव गसंथानो थाखाय नाजागोन। आं बेखिनिखौ खावलायबाय। सेरजा इक' रिजर्टটো আজি অপেনিং কৰিব পাই ভাল লাগিলে। এইটো আপোনালোকে গম পায় যে ৰাইমনা নেশ্যনেল পাৰ্ক হৈছে, গতিকে ৰাইমনা পাৰ্কৰ ওচৰতে এনেকুৱা এটা সুবিধা ৰিজৰ্ট আপোনালোকে ইয়াতে ইহঁতে উদ্বোধনী আজি কৰিব পাই ভাল লাগিলে। এইটো এটা ভাল প্লেচ, পিকনিক স্পটটো আহি ইয়াতে মানুহে অকণমান ৰেষ্ট ল'ব পাৰিব বা এটা মানে সা সুবিধা আছে, ভাল লাগিছে। মই মানে এইটো আহ্বান জনাইছোঁ যেতিয়া যিখিনি টুৰিষ্ট আহে বাহিৰৰ পৰা বা লোকেল যিখিনি মানুহ আহিছে সেইখিনি যাতে ইহঁতক অকণমান সহায় কৰে। আৰু এইটো এটা ভাল স্বাৱলম্বিতাৰ এটা নিদৰ্শন দাঙি ধৰিছে কি ইয়াতে লোকেল মানুহখিনিয়ে কিছুমান স্বনিয়োজন কৰিব পাৰিছে, স্বাৱলম্বিতা অৱলম্বন কৰিছে। গতিকে মই এইটো আহ্বান জনাইছোঁ যাতে সকলোৱে টুৰিষ্টখিনি আহি ইহঁতক অকণমান সহায় কৰে। এইখিনি আহ্বান থাকিলে আৰু ভাল লাগিলে আজি এনেকুৱা এটা অনুষ্ঠানত উপস্থিত থাকিব পাই ভাল লাগিলে। গতিকে মই ৰিসৰ্ট যেটো কমিটি আছে মই তেখেতক ধন্যবাদ জনাইছোঁ। गोजोनथाव खौरां। आसामाव थानाय बयनिख्रुइबो साबसिन सोलोंथाइ होग्रा मिरुफोरनि गेजेराव टेक बुस्टाराबो गंसे। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय CST फिसारि मावख'नि साखाथियाव थानाय खारगावआव बे टेक बुस्टारा दङ। बेयाव बयनिख्रुइबो मोजांसिन सोलोंथाइ आरो नेम सोलिनाय गोग्गो थाखो खथानि सुबिदा दङ। सारा भारतनि गेजेराव सायख'जानाय बायदि सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय फोरोंगिरिफोर दङ। टेक बुस्टाराव प्रफेशनेल जार्नालिस्ट आरो टेकनिकेल कर्सफोरखौ होनाय जायो। 24 घन्टा रैखाथिनि थाखाय मोजां सुबिदा आरो टेक बुस्टारा नोंथांमोनखौ सौहैहोगोन नोंथांनि थांखिसिम। टेक बुस्टारा नोंथांनि सिमांखौ जाफुंसारनांगौनि थाखाय गांल' नङा, साहस आरो गोहोबो होगोन। सोलोंथाइ लाखांनायनि उनाव 100% प्लेसमेन्टनि खाबु दङ। सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना 9395695095 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।